खुलुमबाय दिनै जोङो फरायगोन इकोलॉजी एंड डिस्ट्रीब्यूशन बे भिडिअआ इकोलॉजी एंड डिस्ट्रीब्यूशन नि पार्ट 1 जागोन ओमफ्राय पार्ट 1 निफ्राय पार्ट 2 पार्ट 3 बेबायदि फैबावगोन इकोलॉजी एंड डिस्ट्रीब्यूशन एसे गिदिर टपिक नालाय बेखायनो आं मोनब्रैसो पार्टआव लाबोगोन दा पार्ट 1 आव जोङो इकोलॉजी एंड डिस्ट्रीब्यूशन नि एसे बेसिक माबाखौ फरायगोन फार्स्टआव दङ जोंना इकोलॉजी एंड डिस्ट्रीब्यूशन इकोलॉजी एंड डिस्ट्रीब्यूशन मायनि मा इकोलॉजी एंड डिस्ट्रीब्यूशनाथ' नामावल' गिदिर गिदिर नाथाय बे गोरलैसो इकोलॉजी मायनि जेराव अबाव अर्गानिजमा why can it live there बे मोनसे अर्गानिजमा बे जायगायाव मानो थानो हायो ओमफ्राय जोंना डिस्ट्रीब्यूशनाव दं where does an organism live एबा जों algae नि ecology and distribution फरायदों नालाय where does an algae live बे कुइसन where does an algae live मायनि बर'आव मा बुङो जोङो algae अबाव लिभ जायो अबाव थायो algae ओमफ्राय बेखौनो बे अबाव थायो होननाय मायनि बेनो जोंनि बुंनाय जादों डिस्ट्रीब्यूशन नि बारे ओमफ्राय इकोलॉजीआव दं जोंना बै जायगायाव algae बैसोर जायगायाव मानो थानो हायो बेफोरबायदि कुइसन सोंनायानो जाहैबाय जोंना इकोलॉजीआनो जाहैबाय जोंना मा relationship between living organism and environment आबहावाजों मोनसे जिउ गोनां बुस्थुआ आबहावाजों माबायदि सोमोन्दो लाखियो बेखौनो मा बुङो जोङो इकोलॉजी होननाय जायो बुंफिनबावनो आं मोनसे लिविं अर्गानिजमा मोनसे एनवायरनमेन्टजों माबायदि रिलेशनशिप लाखियो माबायदि सोमोन्दो लाखियो बेखौनो जोङो मा बुङो इकोलॉजी बुङो जेरै दं जोंना फिश ना ओमफ्राय फिश एन्ड पन्ड ना ओमफ्राय फुख्रि बिसोरनि रिलेशनशिपआ मा नाया मा होयो जोंना नानो मा नांगौ अक्सिजेन नांगौ ओमफ्राय मा नांगौ फुड नांगौ ओमफ्राय टेम्पारेचारबो नांगौ ओमफ्राय बेनि बारे फरायनायखौनो जोङो मा बुङो स्टाडि बेनि बारे स्टाडि खालामनायखौनो जोङो मा बुङो इकोलॉजी होननानै बुङो पन्डआवथ' जोङो आदार मोनो टेम्पारेचार मोजाङै रेगुलेट खालामो बेफोरनि थाखाय मा बियो मा फिशखौ हेल्प खालामो ओमफ्राय बेखौनो इकोलॉजी बुङो बिनि बारे फरायनायखौनो बिदिनो सेम algaeनियावबो बेबायदिनो जेरै algae अबाव ग्र' जायो ओमफ्राय मा कन्डिशन नांगौ बे ग्र' जानायनि थाखाय देरनो थाखाय algaeनो मा कन्डिशन नांगौ ओमफ्राय माबायदि अर्गानिजम्सआ डिपेन्ड खालामो बेफोरनाव algaeना माबायदि डिपेन्ड खालामो बेफोरबायदिखौनो मा बुङो जोङो मा इकोलॉजिकल कुवेश्चन होननानै बुङो दा इकोलॉजीखौथ' बुजिबाय जोङो ओमफ्राय डिस्ट्रीब्यूशन मायनि मा डिस्ट्रीब्यूशना जाहैबाय जायगा डिस्ट्रीब्यूशना मा प्लेस जायगा or habitat organisms live मोनसे जिउ गोनां बुस्थुआ मोनसे अर्गानिजमा मा जायगायाव थायो माबायदि जायगायाव थायो एबा थाग्रा जायगा बेफोरखौनो मा बुङो जों डिस्ट्रीब्यूशन बुङो ओमफ्राय कुइसना जागोन जोंना मा where are different algae found algaeखौ जों अबे जायगायाव मोनोनो ओमफ्राय अब्लाथ' जोङो मिथिबाय मा algaeआ मा widely distributed मेरला जायगायाव मोनोना जोङो algaeखौ बेखायनो मा बुङो जों widely distributed मा जायगायाव मोनो जेरै aquaticआनो फार्स्ट दैयाव बेनि उनाव दङ जोंना लेन्डआवबो थायो बिसोरो ओमफ्राय moist soil हा गिसिफ्राव थायो ओमफ्राय मा
आनइउजुअल हेबिटेटआवबो थानो हायो नै बिसोरो आनइउजुअल हेबिटेट माने मा आनइउजुअल हेबिटेटआनो जाहैबाय माने अबेबा जायगाफोर जेरै जोबोद टेम्पारेचारा नोगोद हाई जेराव मा लाइफफ्रा थानो हाया लाइफफ्रा गोरा जायो सार्भाइभ खालामनो बेखौनो मा बुङो जों आनइउजुअल हेबिटेट दा इक'लजि ओमफ्राय डिस्ट्रिबिउसनखौथ' जों बुजिबाय एबार आलगेनि मेजर हेबिटेट्स आलगेनि थाग्रा जायगाफोरनि बारै फरायनो मेजर हेबिटेट्स अफ आलगेनि थाग्रा जायगाफोर फार्स्टआव दङ जोंना फ्रेश वाटार दै साफा जायगायाव थायोनो आलगेया जेरै फ्रेश वाटार मानि जेरै पन्ड्सफोर फुख्रि लेक्स ओमफ्राय रिभार्स दैमा बोहैनायफोर बेफोर जायगायाव मा थायो आलगेया थायो एग्जाम्पल स्पाइर'गायरा एग्जाम्पल ओमफ्राय क्लेमाइडमनास क्लेमाइडमनास सेकेन्डआव दङ क्लेमाइडमनासआ मा माइक्रस्कपिक जोबोर फिसा माइक्रस्कपजोंसो नुयो ओमफ्राय बियो मोनसेल' सेल जायो इउनिसेलुलार बेनो जाहैबाय फ्रेश वाटार माखासे आलगेया मा थायो फ्रेश वाटाराव थायो सेकेन्डआव दङ जोंना मेरिन हेबिटेट माने मा जेरै सीज अशन्स लैथोफोराव थायो लैथोफोराथ' फ्रेश वाटार बायदि जायाना लैथोफोराव सालिनिटि थायो माने सल थायो दैयाव लैथोनि दैयाव अशनफोरनि दैयाव मा सल थायो सेलिनिटि एग्जाम्पल दं जोंना उल्वा आलगेसो दे बे उल्वा ओमफ्राय सार्गेसियाम बिसोर थायो ओमफ्राय लार्ज मेरिन आलगे गिदिरबो थायो बैसोरो माइक्रस्कपिक जायो ओमफ्राय माखासे लार्ज गिदिरबो आलगेफोर थायो जेरै सीविड्सफोर थायो बिसोरो मा माइक्रस्कपिक नङा नट माइक्रस्कपिक लार्ज जायो बिसोरो गिदिर जायो बेखायनो मा गासिबो माइक्रस्कपिक जाजोबा माखासेया मा गिदिरबो जायो थर्डआव दङ मइस्ट terrestrial habitat माने मा terrestrial माने जोंना हायाव थाग्रा मइस्ट माने गिसि जायगाफ्राव थाग्राबो दं आलगेया जेरै बिसोरो मा नट restricted to water दैयावल'थ' मोनजोबाना जों आलगेया हाफ्रावबो थायो होनदों गिसि जायगाफ्रावबो होनदों बेखायनो मा बुंदों जों नट रेस्ट्रिक्टेड दैयावल' मोना जों बिसोरखौ बेलेग जायगायावबो मोनो जेरै दानो दंखायो नाम्बार 3 पइन्टआव मा मइस्ट सयल ओमफ्राय रक्सफोर अन्थाइ गिदिरफोर जायगाफ्राव थायो ओमफ्राय मा दंफांनि बिगुरफ्रावबो थायो ट्री बार्क मानो थानो हायो मानो होनबा बिसोरो मा provide sufficient moisture इसोरनो मा मइस्चर होयो गिसि थानो जायगा होयो माया होयो जेरै वेट रक्स ट्री बार्क बिसोरो मइस्चर होयो साफिसियेन्ट मइस्चर नांगौ बायदि एसेबां मइस्चरखौ आलगेया बिसोरनिफ्राय मोनो बेनिखायनो मा बेहाय थानो हायो बिसोरो नाम्बार 4आव दङ जोंना नाम्बार 4आनो लास्ट आनइउजुअल हेबिटेट फरायखादोंमोन ना जों आनइउजुअल हेबिटेट दासो इकोलॉजी एंड डिस्ट्रीब्यूशननि बारे फरायबा आनइउजुअल हेबिटेट माने मा माखासेया साम आलगे माखासे आलगेया मा टलरेट खालामनो हायो नो बिसोरो मा सैज्य खालामनो हायो टलरेट आनइउजुअल
environmental condition unusual environmental condition माने आबहावानि टेम्पारेचारा बुरजा जाबाबो नाखि थान्दा जाबाबो मा इसोरो मा टलारेट खालामो सहायनो हायोनो जेरै एग्जाम्पल जोबोद गुसु जायगा very cold environment जायगाफ्राव मा इसोरो थानो हायो ओमफ्राय स्नो गोनां जायगा बरफ गोनां जायगाफ्रावबो थानो हायो आइस गोनां जायगाफ्रावबो ओमफ्राय मा unusual temperature माने मा जोबोद नर्माल टेम्पारेचार नङा बे हयथ'बा जोबोद बारा जागोन नङाबा हयथ'बा जोबोद खम जागोन सार्भाइभ खालामनो गोरा जायो आरो बेबायदि जायगायाव माने मा बेफोरबायदि जायगायाव माने आलगेया थांनानै थानो हायो दा एसेनोसै जोंना मेजर हेबिटेट्स अफ आलगे ओमफ्राय इक'लजि एन्ड डिस्ट्रिबिउसननि पार्ट 1 आ जोब्बाय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो लोगोफोरजों शेयार खालामदो थेंक इउ